आं खरसा किला बागमानी सेक्रेटारि सामुखाय दं ताबो सिनि सार पूर्णचंद्र जमातिया सीएम जाय दं साबनि फानबाय बप्पा संखा आं को कतर सामानिया खुलुमखा जतति प्रासारक न सयकेन्द्र आनि थामनेल नुखाना कांके ओ थामनेल नुकमानि ओ बरक आसिके जल जाखा आसिके जल लाहाय बो सामाय हायसि बसे बारावनो जले मानि न जत भिडियो क्लिप्स नुनाय जत भिडियो फुटेज नुनाय बो जल जां मानि सावै लाभ करिखा यासि थेंबा के बो जल जाखा हायसि से बारावनो जल जाखा न भिडियो न काम के बुसिनाय न भिडियो क्लिप्स नुनाय ताबो बन परे जों गाहाम के सालायनाय न नायबै नायदि गोबां मा बनि परिचय रमानि बतमो बो बर जायगानि तमा खाय बो तमा सव बो बर बुताबो बो गोबां मा परिचय रजाक दं सयकेन्द्र खनाय नागिरदि बनि खुबते आशिके जल जाहाय सामालि हायसि परितोष देवरमानि दल बो परितोष देवरमानि बागै ताबो गोबां मा सोशल मीडिया रो भिडियो कासाय तमनि गोबां मा पब्लिक रो सिंनि तमनि अमनो बो उ सिं तंनाय रो न उ कक सिंनाय बा पब्लिक बा तेनि सोशल मीडिया हैंडल खाय तंनाय न्यूज रिपोर्टर न्यूज मीडिया रो न बो जल जागा हायसि के फादि जों किसिसा भिडियो नायनो लागोन आं खरसा किला बागमानी सेक्रेटारि सामुखाय दं ताबो सिनि सार पूर्णचंद्र जमातिया सीएम जाय दं साबनि फानबाय बप्पा संखा आं को कतर सामानिया सालजा बागमाव बाहायनो अमहायनो आनो आनो बकल खाय सानाय के गुरै आनि बखौ फातिना नाय दङ हायसि आं हायनि बागैनो बायरेयाव सामुखायनो मा फायो आं खरकसा ब्लकनि सेक्रेटारि हिसाबै आं सामुखाय दं एरें नरु आब्रो कक सालसा फातेनाय फातेमानि यागुलो जेबरक गमामानि यागुलो सिमिसि या खातामलाय बास सयकेन्द्र नुखाना ओ बरक तमाहि बो परिचय रखाना ते ओ बरक सबारनो जल जामानि खाना मंद्र काम के खाना बु बुजिगना हि आं वानसुगो बो परिचय रवि दं हायसि एन्ड बो फार्स्ट आं सानाय बो सबारनो जल जामानि बो जल जामानि इनखा जरा परितोष देवरमानि बागै एगेन्स्ट जोंनाय र परितोष देवरमानो तमानि बागै तिप्रामो थाया करे बीजेपी बानारमखा तमानि बागै बीजेपी ओ जॉइन रखा ओमो सोंनाय र न स्पेशली बागै बो जल जागा हायसि जल जागा और जागाबो तै बो सीएम पूर्णचंद्र जमातिया चिनि तिति एडिसिनि बरम गना बनो बो जल जागा हायसि केन्द्र क्लियरली बाबे न बनि जे डिटेल्स बाबे बो परिचय रमानि बो खरकसा बागमा किला बागमानि बो परिचय रमानि न खोना गाहाम के क्लियर बाबे न बो परिचय रवि दं हायसि आं खरकसा किला बागमानि तै आं सेक्रेटारि बो खाय दं हिसाब सेक्रेटारि बाले खाय दं फु बेंगालुरु बले बानि हैदराबाद चेन्नाई दिल्ली मुंबई बले थांगिनाय काम तांगानि थांग दं फु संके जाय होक नों किला बागमान देंखा तमा दे सखा बर निखा अमो जोंनो आसे परिचय रवानि नाया निनि कन्स्टिट्युएन्सि व नों जे फांग तंनि जदि सिनों पॉलिटिक्स हाफारो हानाय के निनि धैर्य नांनाय सेकां निनि पूरा सयचुगनि नांनाय हायसिन हायनो और जायगा किसा नरजांमा बाय किसा खाकयलिमा बाय मा हायके निनि पॉलिटिक्स हाफारो नों पॉलिटिक्स थंमानाय बरक सिं हायसि सुजाको सेम परितोष देवरमाबो सेम हायसि आं बो बीजेपी जॉइन रमारो ना आं जल जायासि जानि इच्छा एन्ड उताबो चिन्ता को किला बागमानि अंगै कक साबै तनाय बो इच्छा नों बनि इच्छा हायसि थांजों दयदि बर रनाय मोनसांय हायसि बट अमो हायरो वान सक थाय दरकार हायसि बो किला बागमानि ब्लक सेक्रेटारि तंमानि बो अरनि जागानि नरजांमान बागैसे बो आशिके ताबो जल जागे परितोष देवरमानो जे सबजोनल चेयरमैन नि नरजांमा हायके नरजागै परितोष देवरमान बीजेपी ओ जन रमा हायके खाय ताबो रमानि बागैसे बोनो सपोर्ट खायवै जरा परितोष देवरमानो चाजे यांगनाय रन बागै बिरोडिंगै ताबो बो बासावै बो माके जलेवै फुनुवै दं हायसि मुंसा फायदा करिनि र जलै फुनु मारो तमा फायदा माने बन्दर मुंसा माय हायसि और पोर्टनि बागैसे निरो पॉलिटिक्स खायबे थियो बयनो सिमिं सिनरो याक्सि सुरै पार्टी हामया लीडर हामया हाय सया हाय हायके नरलायबो हायके सौलायबो कि परमानेंट दे बामो निरो के परमानेंट मा तोरना हाय जे मोनसे परमानेंट करेसि पॉलिटिक्स और बानों बा किसा निने ब्लॉग ने सेक्रेटारि नरजांमानि बायबा नों बा जल जागे बेंगालुरु खार थांगै नों आरो पार्ट टाइम खाय दंफा दंहा जेकुनु फां दंहा नों आरो तंतति बा बहाय के जल जागे साबै दं फादि खायबायदि पॉलिटिक्स खाने इंगे तमानि बागे बायरे थांगै अमाय के साबै दं थायबा तमानि बागे नों दज्ज करेके नों पॉलिटिक्स साफारो हायसि दज्ज नांनाय नों बयबे कुतुक जाबै सिरिं के मा तमानि जरा तंगो बयबे बुजागैबो सिरिं के मा तमानि जरा तंगो नों लाचके नों रिजल्ट फुनुगो बहाय बरो
ke bo hai ke sing mai yang ke nang bahai ke nang politics thangnai ke takuk te bukuk song nero clearly babe bo samani bukhana kana tabo Purno Chandra chini titi disini CM bo CM chai tongmani sebani phan bai chawi tong hising bo bahai ke sebani support bai bo CM chawi tong hising bo তোমাকে bo singma ba u kok ro no ঠিক আছে nini singthai dorkar tong nung singkha chaka hamya honglia no but nini phan bai si Purno Chandra Jamatia bo CM chawi tong mon ke nung tumani bagi tipra mo thana yakari tumani bagi nung kisisaro blog ni secretary yakar jama bai ba nung ba বাইরে ও থাঙ্গি সামু খাইনি মা ফাইজাই রহিন ইন্ট্রোডিউস খাইতंबा तमानि बागै नों थांबा বাইরে ও निनि फान बायसि Purno Chandra CM चावि तंमा उइखे नों तमानि बागै বাইরে ও थां और जले जागमा बाय बहागे भिडियो सेना मा बाय पाया हाइसि जले बै भिडियो सेना मैनि यासि थेंबो थेंबाय कक सामा हागे नों पाया हागे कप्लाय हागे अमो बाय चले हाइसि वान सदि ताको बको कतर सामानि याहि साइ तंते कोइसि ननो को कतर साबो हाइसि जों साबो निनि फान बायसि निरंनि फान बायसि Purno Chandra Jamatia CM चावि तंमा उइखे नों तमानि बागै বাইরে ও থাঙ্গি সামু তাঙ্গি তমানি নাং বসি মেন কুইশন কে और जगह बो साथे वो ते सालसा या सालसा भागमा एलाका भागमा कन्स्टिट्युएन्सी अब जे करमसरानि कन्स्टिट्युएन्सी हाइके परितोष देवरमा तिप्रामो थाना याकार थांमा हाइके भागमा एलाका अब याकार थांते नाइथु अमत मा कक बानिनि सालसा सालसा नाइ भागमा अब अमत मा कक बानिनि तमा कक एन ताकुते बुकुक संगनो तै बुखना kana हाइसि बनो चेर जाया बनो कल खाइजिया हाइ सगिया बनो रिंग जाया बनो आचुक थाइ रजाया बनो शर्मा रजाया बनो रिसा रजाया रिसावा खाचिङि रजाया तत्राwo gondnawo hai hinsi borom maya hinsi ya kai tong boya siti pramota biangni राजनीति थंनाय इंका बियांगनि दफानाति सानाय इंका बियांगनि तिप्रासानो हामजानाय रंखा बान्दरो आसे रिसा तत्राwo gondnawo खाची रजाया निजबा इसे तिप्रामो थाया कर जुनाल चेयरमैन मायानि बागै इसे तिप्रामो थानो या कर तिप्रासानि पार्टी रिजनल पार्टी तिप्रासा जतो और थानसा हिं तंनाय ग्रुप नि या करि थांगि ब्लॉक नि सेक्रेटारी ब्लॉक नि चेयरमैन ब्लॉक नि प्रेसिडेंट चेंज खाइजामा बायसि जले जागैनाय तिप्रा मथा या करे तिप्रा सारानो हामजे यांगमा उनकेबा निनि बुखा अमदे की सराय सराय सिजा गायसि निरो खाइबरो और बा आंकिला बागमानि खरकसा हाय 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 ब्लॉक नि सेक्रेटारी रो अमा के इंट्रोड्यूस हो दिनि तमा फाइदां का ननो मिनिस्टर पर ओदि आइसि आपने नों चारमा याइसि तिप्रा सानो नायनाय बरो या सराय को बखा फाते नाय बखा फाते नाय साथे आनि बखा फाते नाय हा फाते वा नाय दं फाते थैके थैदि आइसि बखा फाते नाय आपो और किसिसा पट मायाते बायसि बायरे थांते क कतर कतर साहय दंते तमान का बन्दरो तमानो नायका बन्दरो बागे पॉलिटिक्स थंगरो सिसिया पाइसि ता परितोष देवर मानो दाइबै अमहागे कक सामाला हागे नों बीजेपी थांला हागे नों बट माने हाय कक दे ओ नि बागै सासे खाब्रंगा से क कतर कतर साहय दंबायते तमा बन्दरो तिप्रा सानो हामजानाय प्रमरक्सि बुबाग्रानो से कावै फुलुमते इसी साथे ना हाय हाय सक कक नाया कक न साहय ताखनार गायसि चेनो जों खोनामा यानि न अमहाय कक न कि बो कल खाइतेलिया बनो जे समयबो ब्लॉक नि सेक्रेटारी नि नौरी रजाफ्रं हाइके बनो इनफॉर्म खाइने बकरिका मीटिंग बनो रिंगजागलिया मंसा बंगजालिया हाइने बागैसे बखा फातेवानि नायमानि बागैसे बायरे थांगै मा तंते सामु खाइनि बागै अमरो दे गुस्ती पॉलिटिक्स थंनाय बरो पॉलिटिक्स थंनाय बरो के बायरे थांगै नों हाइके बहाय खाइके सिं तंया आइसि बरोबा नों बा परितोष देवर मानो दाइबे बाके बा साइद जों परितोष देवर मानो चाया होया थांथों ब थांबोन मंसाय आइसि नों थांगैबो मंसाय आइसि किला बागमानि हाय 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 ब्लॉक सेक्रेटारी तेपु किचिसा ब्लॉक नि सेक्रेटारी खाइबै सामु खाइमा तंते मासि पार्टी खाइबो आसिक माया कारमा बायसि पार्टी चेंज खाइबानि आसिक माया कारमा बायसि जले जागते तिप्रा सारनो या कार बायते तमा मा खाबन रंनि से फायदा करे बुसिमा करे हमसि तिप्रा सानि बागे फाइट खाइनि र परितोष देवर माहिला ब बियांनि बागे फाइट खाइगे बाबो यार हइते ब बुजो हइते ब बागे खाइमानि खलाय खाबा एनजीओ नि सिमिसिबे बसि तंते खाबो परितोष देवर मा आसिक एनजीओ थेके नों यार हइते सि फाइला हाइके बाने तमानि बागे अरले ता कसामा जाले या कारिमा थांते बा